जाय थांखि आरो नोजोरखौ लानानै जों खेरखामारि भिक्ट'रिया स्पर्ट क्लाब लाइब्रेरिखौ गायसननाय जादों। बे क्लाब एन्ड लाइब्रेरिनि एम एन्ड अबजेक्टिभखौ लानानै जोङो मोनसेनिफ्राय मोनसे फारि फारि जोङो मावफुंनो थाखाय जों माखासे हाबाफारि लाबाय थानाय जादों। थिग बिदियैनो नैबे समाव जोङो हारिमु बिथिङाव जोंनि फंबाय बिनानावखौ फोरोंथाइ होनो थाखाय जोङो 15 साननि जे हारिमुआरि मावबादा जों बेखौ थांनाय 14 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै जोङो दिनै 28 नभेम्बरसिम बा जोबथा दिनै बे हाबाफारि बे हाबाफारि खुंफुंनायाव जेरैबायदि जोंनि बे ओनसोलनि फंबाय बिनानाव बिथांमोना इन्टारेस्ट लानानै गोसो जानानै जेरैबायदि सोलोंफैदों बेखौ नुनानै आङो खोब गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौ आङो साबायखर होदों। जोंनि क्लाबनि थांखि आरो नोजोरखौ लानानै मोनसे खामानि मावनाया मोनसे जाफुंसारबाय होननानै आङो सानो आरो आं खोब गोजोननाय मोन्दों। मानोना जे थांखिखौ लानानै जोङो आगान सुरदों बे थांखिया आगानसेब्लाबो दावखोबाय होननानै जोङो सानो आरो एसे फेरलेबसेब्लाबो जोङो बे ओनसोलाव जोंनि जाखांफुनाय इयुन जोलै फंबाय बिनानाव बिथांमोननो जोङो मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय आरो सेरजा हुनाय फोरोंनो हाबाय होननानै जोङो बुङो आरो आङो गोजोननाय मोनो। बे बिथिङाव बिटिआर सोरखारा माबाफोर हेल्प खालामदों हारिमु बिफान? हारिमु बिफान हिसाबै जोङो बिदि थोंजोङै जोङो जगाजग लाथ'नाय जायाखै। जोङो दिनैहाय एमएलए जोंनि सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिखौ जोङो बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायनाय जादों आरो बे एमएलएनि गेजेरजों जोंनि क्लाबनि माखासे थांखि आरो नोजोरखौ मावफुंनो थाखाय जोङो बिथांनो जोङो मिथिहोनाय जागोन। जोङो मेम'रेन्डाम होनाय मोनसे थांखि लादों। बिनि थाखाय जोङो उन समाव जोङो माखासे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिटिसि सोरखारनि जे हारिमुआरि बिफाननि EM जों बिथांनोबो जोङो माखासे बिथिङाव जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों। नैबे हाबाफारिनि थाखाय जोङो बिदि जोङो हैथ'नाय मेसेज होनो सानो जे रायजोफोरनि सिङाव दिनै बयबो मोसानाय दामनायखौ खालि रंजानायल' सानो। हाबा खेरायाव मोसायो, ओरैनो मोसाबा खनबा फांफुं जायो, लेखा रोङा होनो। नाथाय बियो मोनसे इडुकेसनसो, सोलोंथाइसो। बेबो मोनसे हाबाफारि। बे हाबाफारिखौ लानानै दिनै स्कुल कलेज जेरावबो कालचार बिभाग जाबाय आरो मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव दिनै बे सिम्बलिक मोनसे मोसानाया जोंना क्लासआ जाबाय थादों आरो 6 सेमिस्टार जाबाय आरो लालांबाय थागोन। थ' आं सानो गावनि फिसाफोरखौ ओरैनो दोनस्लायस्लाय, ओरैनो थाहोस्लायस्लाय जाहाथे मोसानाय दामनाय खन्नायखौ जोंनि बर' हारिनि जे हारिमुखौ जांखांहोनो, जाख्रिखांहोनो दिनै बयबो ओंखारजोबनांगौ। बयनिबो खुगायाव बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गासिनावबो बागुरुम्बा सोदोबा, मेथाइआ खुगायाव रिंखांनांगौ, खननो रोंनांगौ। बेखौ आं बिराद लुबैयो आरो आं दाब दाब जायगायाव थांदों। दाब दाब जायगायाव दा हारिमुखौ बजबनानै लानो बयबो आग्रह जादों। जोबोद गोजोननाय मोन्दों। सिगाङाव बारा इन्ट्रेस्ट होआमोन मोसानाय दामनाय खन्नायखौ। बेयो बर'नि हारिमु होननानै दा बजबना लानायखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों। थेंक इउ।